लाभ स्ट'रि चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेलाइकनखौ लोगोसे थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय। मिथिगौनानो नोंनि महर मुस्रियानो आंखौ दिनैसिमबो आंनि गोसोआव एदावफैबाय थायो। नोंखौ लानानै संसाराव जिउखौ बावलांनो सानदोंमोन, नाथाय बे सिमाङैनो जानानै थालांबाय। नाथाय मा दायनि गोरोन्थि, गोसोआव दुखु दाहा बेखौनो बुङासै। गोसोआव गाबनो हाया, नाथाय मेगनाव मोदैया दै बायदि बोहैलाङो। नाथाय जायखौ जिउनि होननानै गोसोआव साननानै लादोंमोन, सानसेबो सम गैयै बादिया नोंखौ जेब्लाखि आं गोसोखाङालासिनो थानो हानाय। सोरबा बायदिया सायावल' थायो, नाथाय खाफालाव लिरनाय माब्लाबाबो थाया। गोसोआवसो दं, नाथाय खाफालाव लिरनाय गैया। आं सानदोंमोन दुखु दाहा गासैखौ बावगारलांनानै संसारखौ सानैजों दालांगोन होननानै, नाथाय बियो आंखौ हारसिंसो खालामनानै गालांबाय।